नोंथांमोननि चेनेलनि दारै गोदान बोसोरनि आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साफ्रोमबोनोबो आं गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। जिहेतु मोनसे जारिमिनारि खौसेथि बर' सुबुं आफादनि थाखाय मोनसे बेयाव कनफारेन्स जानो थांगासिनो दं। 7, 8 आरो 9 सानथामनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै खुंनो लादों। एबार जिहेतु टार्मिनेटिं, बे टार्मिनेटिंआव जों खाफाल गोनां होनना बुंनांगोन। एबारनि जितु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव गासै बर' हारिनि जेसेबांनाखि जिखिनि जायगायाव दङ बेयाव फैजोबगोन। मथथे नेपालनि फिक्स जाबाय, बांलादेशनाबो फिक्स जाबाय, वेस्ट बेंगलना फिक्स जाबाय, आरो जोंना मेघालय आरो अरुणाचलाव मोनसे कमिटि दं, बिसोरबो फैगोन, नागालेण्डनि फैगोन। बेजों लोगोसे गं 22 जिल्ला कमिटि दं, बेनि आफादगिरि नेहाथारि, आरो जोंहा 120 खान आन्सलिक कमिटि दङ। बे आन्सलिक कमिटिनि गासैबो दैदेनगिरिफ्रा फैगोन। गतिके फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स बेयाव जागोन थारमाने। आरो जिहेतु एबार टार्मिनेटिं, बिबान सोलायनाय, आं सान्दों बे बिबान सोलायनाय आयदायाव डेलिगेट्सफ्रा सायख'गोन मोजां दैदेनगिरि, गोदान आफाद नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो आसा फारिदों जिहेतु मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै आरो थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै, आरो बे आफादा जिहेतु बिटिआरनि बायजोनि बर' हारिनि थामोनथा रांखान्थि भाबै जौगानाय आरो सामाजिक बा राव बिथिंखौ फेहेरनायनि बेलायाव जिहेतु बे आफादाबो माहारियारि आफाद हिसाबै खामानि मावबाय थादों। गतिके बे आफादनि गोनांथिखौ जेब्ला साननो गोरों, जेब्ला इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि मानसिफोरा बे आफादखौ नांगौ होननानै जिहेतु फोरमायदों। आरो जिहेतु मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बे आफादखौ फोथांना लाखिनाया जोंनि बर' हारिनि साफ्रोमनिबो बिबान होननानै आं सानो। गतिके नैबे एबारनि टार्मिनेटिं बडियाव सासे राफोद आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि सायख'ना लागोन। बेयाव आं मोनसे आसा फारिदों। आरो बे आफादा इयुनाव लागै बर' हारिनि थामोनथानि थाखाय जातीय सार्थ आरो जातीय मर्यादाखौ रैखा खालामनो थाखाय बे आफादा खामानि मावलांगोन। लुगैनाय हगारनायाथ' आंनि गोसो माबाजों जाला, बे आंनि गोसोबादि जाला। जिहेतु मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस जागोन, बेयाव 3,000नि बांसिन डेलिगेट्सआ सोरखौ लुगैयो? जुदि बिबान आजावगिरिफोरनि आंखालबो गैया, जिहेतु गोबां दैदेनगिरिफोर दिनै गोदानै फैदों खौसेथि बर' सुबुं आफादाव। बारग' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दं, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ, एक्स बिएलटि होन, सारेन्डार एनडिएफबि होन, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्राबो जोंजों जिहेतु दंफायो। गतिके गोरों गोरा मानसिफोरा जिहेतु बेयाव बाहागो लानो नागिरदों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय बारग'नानै थानाय माखासे दैदेनगिरिफ्राबो जिहेतु बे आफादजों लोब्बा दं आरो बिथांमोनहाबो हयथ' बिबानखौ लुबैगोन। गतिके आंनि लुबैनाय बा थाफिननो लुबैनाय बा नागारनाय आं बाथ्राखौ आं बुंनो हाया। गतिके डेलिगेट्सआ बेखौ थिग खालामो। बे रङियानि बे जाजिखना ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबादि मददथि होनानै देहा मोदोम रां रुफा गासिबो गोसो होसारनानै जिहेतु बे 17थि बोसोरारि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ जाफुंनायनि थाखाय जिबादि नाजादों आरो खोब खम समनि गेजेराव बेखिनि परिबेसखौ बानायना होदों, बेनि थाखायनो आं बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन। आरो आं सानो बेयाव जिहेतु गोबां जायगानिफ्राय, आसामनि दाब दाब जायगानि आरो लोगोसे गुबुन रायजोनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बेयाव फैगोन। आरो लोगोसे जिहेतु जोंनो दा बेयाव गोबां मन्थ्रिफोर फैगोन। आसामनि गिबि मन्थ्रि बेयाव फैगोन, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 9 थारिखआव फैनो गोनांमोन। 9 थारिखआव बिथाङा फैनो हाया, जिहेतु राष्ट्रपतिया फैगोन मेघालयआव। आरो प्रट'कल मथे चिफ मिनिस्टारा बेखौ वेलकाम खालामनांगौ आरो बेखौ सि अफ खालामनांगौ। गतिके 9 थारिखआव बिथाङा टाइम होनायनि थाखाय 8 थारिखआवनो बिथाङा फैनो होननानै जोंनो बाथ्रा होदों। 8 थारिखै फैगोन बिथाङा। जिहेतु 8 थारिखै फैनानै हयथ' जों मोनसे आसा फारिदों बे मेलनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जिथु राजखान्थि मोन्थाय बा गुबुन गुबुन जौगानायनि बेलायाव मोनसे मोजां रादाब मोनगोन होननानै जों चिफ मिनिस्टारनि खुगानिफ्राय जों मोनसे बिसास लादों, फोथायदों। आरो बेजों लोगोसे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगु बिथाङाबो जिहेतु फैगोन। बिथाङा 8आव फैया, 9 अक्ट'आव फैगोन। 9 अक्ट'आव फैनानै जिहेतु जोंनि लुबैनाय थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोननाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे काउन्सिलनि गामि सोसननाय, बियाब दानाय बे खामानिया सोलिगासिनो दं। आरो बेसेबां सोलिदों आरो माला बेखौ डिक्लारेसन होगोन, हयथ' नैबे मेलाव जों मोनसे रादाब मोजां मोनगोन होननानै
जा फोथायनाय दं आरो बिथाङा जोंनो बाथ्रा होदों बे मेलाव बिथाङा फोसावगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों।